गोविंद बसुमतारिया एलग्रानि दखानाव खेबबेसे खानाय सिनजाखो? गोबां बिथिङावनो जों मालायनि हेफाजाब लानो गोनां जायो। बर'फोरखौ बुथारग्लुंनानै जिनाहारि खालायनानै गावसिनि उपाधि लाहोग्राया सोरमोन? बर'फोरखौ अन्नाय खालायनानै गावसिनि गाननाय जोमनाय गानहोग्राया सोरमोन आसामाव? बर' हारिखौ गोबां गाज्रि रावजों सोंखारिदों बे दुथां सुबुङा। न' बां सावग्लुंनानै जिनाहारि खालामनानै बुथारग्लुंनानै उपाधि लाहोग्राया सोरमोन? आसामाव गिबिसिन न' बां जिनाहारि खालामनानै बुथारग्लुंनानै गाव गावनि धर्मखौ गिबिसिन आसामाव हारसाफ्रानो गावसिनि धर्मखौ बर'फोरखौ न' बां सावग्लुंनानै बर'फोरखौ जिनाहारि खालायनानै बर'फोरखौ बुथारग्लुंनानै गावसिनि भाषा गावसिनि गाननाय जोमनाय गावसिनि धर्म लाहोग्राया आसामाव गिबिसिन हारसा मानसियानो। बा बर' हारिखौ आरो बड'फाखौ बे समाव हाथियार हमग्रा आरो हाथियार दैग्रा मोनसे समाव बर' हारिखौ बा बे ओनसोलखौ दुंहाव थासारि खालामग्रा होनानै माबोरैहाय मोनथाय बिथांनो सोर होखौ आरो बे समाव बर' हारिनि जौगानाय बे जौगानायखौ बिथाङा नायनो हायाखै। बिथाङा खानाय सिननाय बेयाव जों गुबुन जातिनि बाहागो लानो हेफाजाब लानो गोनां जायो। बर'फ्रा बेखौ मावफुंनो हानाय जायाखै। सि जोम सुनाय टेलरिं बे खामानियाव जों दासिमबो बर'फ्रा बेखौ मावना थांना थानो हानाय मानसि गोबां ओंखाराखै। भिडिअनि फुटिसावखौनो हाबाय सासे हारसाया बर' हारिखौ मा बुंखो आरो बिफा उपेन्द्र ब्रह्मखौ मा बुंखो? गिबियावनो दिनैनि सानाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो प्रमद बर' आरो बर'नि मेलेमजिबि बर' हारिया दिल्लीयाव बिफा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखाखौ दिल्लीनि लांगोनायाव फसंनो हादों। बर' हारिनि थाखाय देरहासारनाय। प्रमद बर'नि नाजानाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय, बर' हारिनि मेलेमजिबिफोरनि नाजानाय दिल्लीनि लांगोनायावल' नङा, आसामनि दाब दाब जायगायावबो बिफा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखाखौ दाब दाब जायगायाव लुफुंनांगौ। लोगोसे सासे हारसाया बर' हारिखौ बा बिफा उपेन्द्र ब्रह्मखौ मा बुंखो? गिबि जों जेब्ला उन्दै समाव जोंनि खोनानो मोननाय मथे बर'फोरखौ न' बां सावग्लुंनानै बर' बिमाफोरखौ जिनाहारि खालायनानै जाय फरायसाफोरखौ बुथारनानै लामा ससेयाव गारनानै दोननाय, जिनाहारि खालायनानै बुथारग्लुंनानै दोननाय बै समाव सोरमोन? बर' हारिया सोरखौबा आसि थुनानै बुंनो बा सोरखौबा दम होनो बेबायदि बर'फ्रा रोङामोन। आरसि बिरसि लामाफ्राव दानथारनानै जिनाहारि खालायनानै न' बां सावनानै सावग्लुंनानै गावसिनि उपाधि लाहोनाय, गावसिनि धर्म लाहोनाय, गावसिनि गाननाय जोमनाय गानहोनाय बै समाव सोरमोन? जोंनि खोनानो मोननाय मथे हारसाफ्रानो गिबिसिन आसामाव बर'फोरनि न' बांखौ सावग्लुंनानै बर' बिमाफोरखौ जिनाहारि खालामनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ लामा दफायाव जिनाहारि खालायनानै बुथारनानै लामाफ्राव गारनानै दोननाय बेफोरखौ सोर आसामाव दिन्थिग्रोनाय? बर'फ्रा रावखौबो अन्नाय खालायग्रा हारि नङामोन। बर'फ्रा गावनि गाननाय जोमनाय, गावनि रावजों, गावनि देंखोजों बर'फ्रा आसामाव रिंखांहोग्रा गोजोनै बर' हारियानो। आसामाव जेसेबां फिसा फिसा हारिफोर दं बयबो उन्दै गेदेर हारि आसामाव बयबो गाव गावनि राव हारिमु गावनि धर्मजों आलो गोजोनै थानो हाथों होननानै आन्दालन खालायग्रा बर' हारिया बै समाव जेब्ला बर' हारिया बयबो समानै थानो मोनथों बा थानो मोननांगौ होननानै आन्दालन खालायनाय समाव बर'फोरखौ होसो होसो आन्दालनाव दानथारग्रा जिनाहारि खालायग्रा सोरमोन? जोंनि खोनानो मोननाय मथे गिबिसिन बर' हारिखौ न' बां सावग्लुंनानै बुथारग्लुंनानै जिनाहारि खालायनानै बर'फोरखौ देखा दास गुबुन गुबुन आसामिसनि धर्म लाहोग्राया सोरमोन? न' बां सावग्लुंनानै जिनाहारि खालामनानै गावसिनि गाननाय जोमनायखौ गानाबा, गावसिनि धर्मखौ लायाबा न' बां सावनानै होनाय बेबायदि हुदाया सोरमोन? बर'फ्रा मालायखौ अन्नाय खालायग्रा, गुबुनखौ आसि थुनानै बर'फ्रा बुंनो हानाय बेबायदि धर्मनि गेजेरजों बा बर'फोरनि खुगानि रावाव बेबायदि गैयामोन। नाथाय आसामाव गिबिसिन न' बां सावग्लुंग्रा, गावसिनि धर्मखौ लायाबा जिनाहारि खालामग्रा, बुथारग्लुंग्रा, बुथारनानै लामा सामा गारनानै दोनग्रा सोरनि हारिमोन? आसामाव बर' हारिया बै समनि जानानै थांनाय माखासे जाथाय आरो जारिमिनफोरखौ बर'फ्रा बुंनो आरो बुरखांनो गोसो गैला। नाथाय बर' निउसनि गेजेरजों जाय हारसाया सासे हारसाया कमेन्टनि गेजेरजों बिफा उपेन्द्र ब्रह्मखौ मा बुंखो, बर' हारिखौ मा बुंखो, बे समाव आं बर'नि निउसाव खोनानानै आं गोसोखांदों आरो जोंखांदों। बर'फ्रा मालायखौ आसि थुनानै दम होग्रा, मालायखौ गाज्रि मोनग्रा बर'फोरनि धर्म आरो बर'फोरनि खुगायाव बेबायदि हुदा गैयामोन। बर'फोरखौ फोरोंग्राया सोर? बर'फोरखौ हारसाफ्रा फोरोंदों। मालायखौ बुथारनांगौ, मालायखौ जिनाहारि खालायनांगौ, मालायखौ न' बां सावनांगौ। नाथाय बर'फ्रा बे हुदाखौ मोजां मोना। आसामनि गाज्रिसिन
माखासे हुदा फोरोंग्राया सोर बयनिफ्राय साबसिन गाननाय जोमनाय आरो गावनि धर्मजों सुख शान्तियै रायजो जानांगौ बा बयबो समानै थानांगौ होनग्रा बर' हारिया बेबायदि जाथिखौ हारसाफ्रासो फोरोंदों मालायखौ न' बां सावनांगौ मालायखौ लामा ससेयाव दम होनांगौ सोरखौबा आसि थुनानै फोरोंनांगौ बेबायदि रावखौ दादागिरिखौ हारसाफ्रा बर'फोरखौ फोरोंदों नाथाय बर'फ्रा बे हुदाखौ मोजां मोना खानाय सिननाय बेयाव जों गुबुन जातिनि बाहागो लानो हेफाजाब लानो गोनां बर'फ्रा बेखौ मावनो हानाय जायाखै भिडिअनि फुथिसेयाव खोनाखाबाय गबिन्द बसुमतारिया मा बुंखो गबिन्द बसुमतारिया गाव अबेयाव खानाय सिनजायो अबेयाव देलायग्रा मुवा बायो हारसाफोरनि दखानाव बायो गबिन्द बसुमतारिया जोंथ' नुवाखै मालाबाबो एलग्रानि दखानाव खानाय सिनजानाय जाय मानसिया गावनि खुगाजों बर'फ्रा गाव गावनो बेफार फालांगि गावनो गसंनानै आखाइनि हाबा आरो बेफार फालांगि मावनानै जानो हानाय रोङाखै होननानै बुंदों गबिन्द बसुमतारिया नाथाय गबिन्द बसुमतारिया गावनि देलायग्रा गावनि गाननाय जोमनायखौ बहा बायो दिल्ली गुवाहाटीसो बायनो थाङो गबिन्द बसुमतारिया गावसिनि जाथि खुरमाफोरनो गावनि सिनायथिफोरनो माखासे गाननाय जोमनायखौ बहा बायनो फैयो खुवालकुसियाव गुवाहाटी खुवालकुसियाव सोरबा गबिन्द बसुमतारिल' नङा जाय बर'नि माखासे MLA MCLA जानाय गाव गावनि हारिनि दखानाव माल बायोना एलग्रानि दखानाव जों खानाय सिनजानाय नुदों नामा गबिन्द बसुमतारिखौ एलग्रानि दखानाव खानाय सिनजानाय नुदों नामा गबिन्द बसुमतारिखौ सोरबा एलग्राल' नङा सोरबा बर' सेंग्रानि खानाय सिनग्रा नाफेदजों खानाय सिनजादों नामा गबिन्द बसुमतारिया नाथाय बै समाव गावनि जाय गथ'फ्रा जाय हाग्राबारियाव थानानै गबिन्द बसुमतारिनि दारि खानाय सिनग्राया सोरमोन बर' सेंग्राफ्रानो गावनि सेंग्राफ्रानो गबिन्द बसुमतारिनि दारि खानाय सिननानै होयोमोन नाथाय गबिन्द बसुमतारिया बर'फोरनि खानाय सिनग्रा मानसिजों सिनजायो नामा गावनि देलायग्रा मुवाखौ बायो नामा गबिन्द बसुमतारिया गोहो दंबा एलग्रानि दखानाव थांनानै खानाय सिनजा एलग्रानि दखानाव थांनानै दारि सिनजा बर'फोरनि दखानाव गाननाय जोमनायखौ बाय दिल्ली गुवाहाटी थांनानै खुवालकुसि फैनानै जिनिस दाबाय गबिन्द बसुमतारिया खुगायाव दै राव बुंनो हानाय अबेयाव सोलोंखो गेरेमसा हारि होनना बुङोब्ला बे गोबां बाथ्रा थायो इयुन ब्रह्म बिथाङा बे जातिखौ गेरेमसा जातिखौ दानायनि सिमां नुनानै खामानिखौ स्टार्ट खालामदोंमोन नाथाय अबस्थायाव बिथाङा जिउ गोमालांनायखाय मावफुंजोबनो हायो गावनि थांना थानाय समाव खिन्थु उन जोलैया बेखौ नाजागासिनो दा गेरेमसा जाति होनना बुङोब्ला मोनसे जातिया जाति हिसाबै थांना थानायाव रावबो गुबुन हारिनि हेफाजाब लायालासिनो थांना थानायनि जिथु मा बुंगोन गोहो जिथु रोंगौथि बेबायदि रोंगौथि थानांगौमोन बर'फ्रा दासिमहालागै हाजोबाखै गेरेमसा जानो थाखाय जोंहा दा गोबां बिथिङावनो जों मालायनि हेफाजाब लानो गोनां जायो दा जेनेबा जुथा सिलाइ खालामनाय जों गुबुन हारिनि बाहागो लानो बर'फ्रा सिनायनो हानाय खानाय सिननाय बेयाव जों गुबुन जातिनि बाहागो लानो हेफाजाब लानो गोनां बर'फ्रा बेखौ मावनो हानाय जायाखै सि जोम सुनाय टेलरिं बे खामानि जों दासिमबो बर'फ्रा बेखौ मावनो थांना थानो हानाय मानसि गोबां ओंखाराखै जोंहा कार्पेन्ट्रियानो जा बा मेसनरिफ्रानो जा बेफोरबायदि खामानि मावनानै जों गुबुन हारिनि हेफाजाब लानो गोनां जों बर'फ्राबो बेखौ मावनो बर' जातियानो बेखौ मावनो बर' जातिनि नांगौखिनिखौ सुफुंनो हानाय जायाखै बेबायदिनो जा मेकानिक घरि मेकानिक मबाइल मेकानिक बायदिसिना बे गासैबो बिथिंखौ मावना जों मालाय जातिनि मानसिनि सायाव हेफाजाब खालामालासिनो हेफाजाब लायालासिनो सोनारनाङालासिनो जिहेतु बर'फ्रा बे गासैबो खामानिखौ मावनानै बर' जातिनि जे आंखालफोर जे नांगौफोरखौ सुफुंनो हानाय जाहैगोन अब्लासो बर' जाति गेरेमसा 100% डिपेन्डेन्ट अन इटसेल्फ जातिया गासैबो खामानियावनो गावनि जातिनि मानसिनि सायावनो जिथिया निर्भर खालामनो हागोन गावनि आथिं गसंनो हागोन अब्लासो बे गेरेमसा जाति जागोन दा बेखिनि जाफुंजोबनो हायाखै जा गोबां बाखि दंबावो बेखौ जोंनि उन जोलैफ्रा बे दुलाराय बर' फरायसाफोरा बिथांनि लिगेसि हिसाबै बे खामानिखौ मावफुंलांबाय थागोन होनना फोथायनाय दं दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोआव लाखिनो गोनां सान मानोना दानिफ्राय प्राय 34 बोसोरनि सिगाङाव बर'फ्रा इउएन ब्रह्म बिथाङा रुंसारि जादोंमोन इउएन ब्रह्म सोर बे बाथ्राखौ बर'फोरनि सिगाङाव आरो बुंनांगौ बा सोंनांगौ बाथ्रा गैलिया उन्दैनिफ्राय बारायहालागै इउएन ब्रह्मखौ गासैबो मिथिजोबोसै सिनायजोबोसै बिथाङा ओरैनो संसारावथ' बारा गोबाव थांनानै थायाखै 34 इयार्स बिथाङा थांनानै दंमोन खिन्थु बे 34 इयार्सनि गेजेराव बिथाङा जिखिनि खामानि मावदों
जातिखौ फोथांनो थाखाय जातिनि कन्स्टिटिउसनेल मोनथायफोरखौ मोननो थाखाय 1986 आव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्ड नांगौ होननानै जे सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाय हाबाफारिखौ बिथाङा बे सोमावसारनायनि गेजेरजों बिथाङा बर' जातिखौ मोनसे रोखा जाति मोनसे जौगासार जाति बिदि हिसाबै दाखांनो नाजादोंमोन आरो बेनिखायनो बिथाङा सोमावसारनायजों लोगोसे बर'नि समाजखौ बोरैहाय सोलोंथाइनि बिथिङाव जौगाखांहोनो हागोन बर' समाजनि जि गुबुंले जाथायफोर दङ बेफोरखौ बोरै फोसाबनानै बर' जातिखौ बोरैहाय गोग्गो गोथार समाज दानो हागोन बे गासैबो बिथिंखौ लानानै बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा बे गासैबो बिथिंखौ लानानै खामानि मावनो थाखाय बिथाङा थुलुंगा होदोंमोन बिथाङा जुदि बर' जातिनि थाखाय सोमावसारदों अब्लाबो गुबुन गुबुन जातिखौ मुगैनांगौ बाथ्राखौ बुङाखै बेनिखायनो बिथांनि स्ल'गानानो जादों लिभ एन्ड लेट आदार्स लिभ थांनानै था आरो मालिकखौ थांनानै थानो हो बे स्ल'गानजों बिथाङा सोमावसारनायखौ कन्टिनिउ खालामदोंमोन आरो बे स्ल'गाननि गेजेरजों बिथाङा जे सासे नन भायलेन्ट डेम'क्रेटिक सेन्टिमेन्टनि मानसि बे बाथ्राया स्पष्टयै बेरखांदों दिनै बिथांनि जि बिथाङा सोमावसारनायनि फिथाइखौ नुलाङाखिसै खिन्थु अब्लाबो बिथाङा सोमावसारनाय जि जागायजेनबाय बेखौ बिथा खालामनानैनो बिथांनि उनाव गुबुन गुबुन संगठनफ्रा बिथांनि जि फोरोंनाय बिथांनि जि दिन्थिनाय लामाखौ लानानैनो सोमावसारनानै 1993 आव फार्स्ट BSc एकर्ड जादोंमोन आरो बे BSc एकर्डआ सेटिसफाइड जायाखै होननानै गोजोनथाव नङा होननानै बेखौ रिजेक्ट खालामफिननानै दुलाराय बर' फरायसा आफादानो आरो सोमावसारफिनदोंमोन आरो बे समाव बेवहाय बे समाव बर'नि हाथियार देनाय नांगा संगठन BLT जन्म जादोंमोन आरो बे दुलाराय बर' फरायसा आरो BLT ज' जानानै सोमावसारनानै 2003 आव मोनसे सुक्ति खालामफिनबावो जाय सुक्तिनि गेजेरजों 6 सिडिउलनि सिङाव BTC बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननाय मोनसे बेबस्था मोनदों आरो बेनि गेजेराव अन्तत बर'फोरखौ मोनसे थख' मोनथाय लानानै थांना थानाय मोनसे खाबु होनाय जायो बेबो सत्य सुक्ति जाजोबाखै होननानै आरो सोमावसारफिननाय दुलाराय बर' फरायसाफोर NDP ज' जानानै सोमावसारनानै 2020 मायथाइयाव आरो मोनसे सुक्ति खालामबाय जायनि गेजेरजों BTR बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननाय मोनसे बेबस्था जों मोनो बेबो 6 सिडिउलनि आन्दारावनो माथ्र जोंहा एरिया एक्सटेनसन जागोन आरो बेनिफ्राय माखासे इनस्टिटिउसन गायसननाय जागोन आरो किसुमान साबजेक्टआ ट्रान्सफार साबजेक्टआ बांगोन बे बाथ्राखिनिखौ लानानै आरो सुक्ति जाबावो दा जों जि बे मोनथाम सुक्तिनि थाखाय जिखिनि थुलुंगा मोनदों बेयो इउएन ब्रह्म बिथांनि जि थुलुंगानाय जि लामा दिन्थिनाय जि गाइड जोंनो दिन्थिलांनाय बेनि सायाव बिथा खालामनाय सोमावसारनाय जादोंमोन मावाखै दासिमहालागै खिन्थु अब्लाबो आलादा रायजो मोननो थाखाय जिखिनि बिथा नांगौ बे बिथाखिनिखौ जों गायसननो हानाय जाबाय दिनै जों बेनिखायनो इउएन ब्रह्म बिथांखौ माब्लाबा बावनो हाया बिथाङा मात्र 34 इयार्सल' बे संसाराव थांना थादोंमोनब्लाबो बिथांनि जि कन्ट्रिबिउसन बिथांनि जिखिनि खामानि मावनाय बिथांनि जि आदर्श बिथांनि जिथु प्रिन्सिपाल बे गासैबो हल बर' जातिखौ फैगौ समनि थाखाय मोनसे रोखा जाति हिसाबै डिस्टिंक्ट कमिउनिटि हिसाबै थांना थानायनि मोनसे इन्सपिरेसन बिथाङा होगासिनो दं आरो बेनिखायनो जों इउएन ब्रह्म बिथांखौ कोनोदिन बावनो हाया आरो बिथांनि लाइफखौ सर्टबाबो बिथांनि जिथु कन्ट्रिबिउसन बिथांनि जिथु एक्टिभिटिस बियो अन्तत 60 इयार्स थांना थानाय सासे सुबुंनि मावनायखौ बांसिन बेखायनो जों बिथांखौ बर'फा होननानै गनायदों बिथांखौ जेथिया बर'फा बे माबाखौ होजेनदोंमोन उपाधिखौ होजेनदोंमोन गोबाङानो कन्ट्रभार्सियेल खोथाफोरखौ माने क्रिटिसाइज खालामदोंमोन इउएन ब्रह्म बिथाङा सेंग्रा मोनसे हाबायानो जायाखै बिथां बोरै बर'फा जानो हानो होननानै गोबाङा कुइसन खालामदों खिन्थु जातिनि बिफा जानो थाखाय हाबा जालायनाङा गथ' गथायनि बिमा बिफा जालायनाङा बिथांनि जिथु मावनाय बिथांनि जिथु जातिनि प्रति जिथु कन्ट्रिबिउसन बिथांनि जिथु आदर्श बिथांनि जिथु नीति जाय नीतिफ्रा जाय आदर्शफ्रा जाय साननाय हनायफ्रा जाति मोनसेखौ बेसेबांबा गोलाव समहालागै थांना थानाय मोनसे लामा दिन्थिहरो बेबायदि सृष्टि खालामनानै सुबुङा हाबा जायाबाबो उन्दै बैसोनि मानसिबाबो बे बिफा जानो हायो बेनिखायनो बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जों रिकगनाइज होनानै बिथांखौ जों बिफा हिसाबै गनायदों आरो बिफा हिसाबै बिथाङा जोंनो दासिमबो जातिखौ थांनानै थानो थाखाय उन जोलैखौ आरो जातिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगासिनो दं आरो बेनिखायनो दिनै जि नैबे इउएन ब्रह्म बिथांनि जिथु थैनाय सान बेखौ जों दिनै गाजा गोमजायै खुंदों लोगोसे असम सरकारखौ सरकार हिसाबै खुंदों आरो असम सरकारनि थान्दै हिसाबै दिनै नन्दी सेटावलसा बिथाङा जोंनियाव सहयोग खालामनानै सरकारि प्रग्राम हिसाबै बिथांखौ बे हाबाफारिखौ बाहागो लाफैदों आरो लोगोसे बिथांनि बे थैनायखौ रिकगनिसन होनानैनो बिथांनि जातिनि प्रति हादोरनि प्रति ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि कन्ट्रिबिउसन दं बेफोरखौ रिकगनिसन होनानैनो दिल्लीयाव बिथांनि मुङै मोनसे लामाखौ इउएन ब्रह्म पथ बेबायदि हिसाबै नाम होनाय दिनै भारत सरकार डिसिसन लादों आरो बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जों गोजोनथाव बाथ्रा दा बेनिखायनो जों इउएन ब्रह्म बिथांखौ कोनोदिन बावनो हाया बर'फोरखौ जों कोनोदिन बावनानै बर' जातिया थांना थानायनि बाथ्रा